दे आबौ दे लोंदो मा बानायखौ मा माखौ बिनानावफोराबो नोंनिया हो बिनानाव गोजाना नोंना बिनानाव दङ आबौ सानै सिखिरि लैथो नुवाखैना नोङो ओहो नुवाखै र' दायो फैनोगोन र' आं बिसोरखौ माइबा खामबाय थादो इसिङाव खामानि मावगासिनो बिसोरनो संदो आबौ बिखौ गोथाव माबा संसोयो बिसोरो बिब' बिनानाव दिनै जानाय नोंनोबो संदो गोथाव जादोंना जायाखै औ गोथाव जादों बायदि नुदों माथो गोथाव जासि खोमा सङै औ जासै बिसोरो माइबा संनानै गथ'फोरा बादुलि नङा र' जोंहाना मालायफोरनि बायदि जायो गोसोबानो सङो माइबा सासेयालाय अबाव थांखौ आदाया बियो ना फैगोन ओइ माबा आथिं आखाइ सुहैदों बियो दे नों लोंथ'लाय फैगोन दे माइबाफोर नांगौ जाबावबा आबौ खिन्थादे आबौ दे बे बानायनाय मिथाइफोराबो दङ आरो साहायाबो दङ जोंहा मोसौ दंना आबौ न'आवनो मोसौ गाय दङ मेरला गाइखेर जोंहा जाख' हाया दे साहाबो दंखायो नांगौबानो बिदे दे जागोन दे आबै आं बिगोन दे दे लों होनबा लों दे आं थांथ'नो दे आबैया कमेडिथार मोजां मोनो बेबायदि बिबै थाब्ला अनसोयो खोमा मालाय फिसौला फिसौजोफोरखौ दे जानाय नायनोसै बिनानाव जानायफोरा संदोंनो आंथ' ओरैनोबाबो रायख'स जाखाजोबगोन मोजांसो मोनदों आङो सिरि एसेबां बानायदों टेस्टि जाखाजोबगोन आं जायखिजाया नोंसोर दा सानैबो अख्रां आरो नों सानैबो रनिनि सिगाङाव नुजाथ'नाङा दे जास्ट दिनै सानसेनि थाखायल' मानोना गाबोननो जोंफोर गासैबो खोथाफोरखौ रनिनो खिन्थाजोबगोन होननानै सानदों औ जागोन दे नुजाया अख्रां नों बुजिदोंना खोथाखौ औ बुजिदों नुजानो नाङा औ थारमाने रनिया ओरैनोबाबो बे अलरेडि बिमाजों नांज्लायनानै फैखादों आरो बेफोरखौ दिनैनि दानो नुब्ला आरो बियो खर'फोरा कन्ट्रल हानाय नङा बियो नोंसोरखौ आरो दानो बेयाव हरखाब नुना होब्ला बेयो सानस'हायै जागोन बिना थारमाने गोसोआ ओरैनो एसे माबा जाना दंखायो बिमाजोंबो नांज्लायना फैदों आरो नोंसोरखौबो बेयाव नुब्ला बियो माने हरखाब सानस'हायै जागोन माबा बे खालायफ्लांनो हानाय ओंखारलांनो हानाय बे जायगानिफ्राय बिनिखायनो नोंसोर नुजानाङा मानोना गाबोनथ' अलरेडि बिनो खिन्थासिगोनानो जोंफोर मा जादोंमोन जोंफोर मा जायो बिसोर मा जायो जागोन दे जोंफोर नुजाया दे आरो दा बियो बिराद मेन्टेलि डिस्टार्ब जानानै दङ बियो सानब्रै सानबा हाखराव गोग्लैनानै दंमोन ना बिना मेन्टेला एसे माबा जाना दङ मेन्टेलि डिस्टार्ब जाना दङ सोर सिख्लानि थाखाय बेबायदि जादों होननानै बुंनाय मायबा बुंदों नामा बियो सिख्लाया सोर बेफोरखौ जेबो बुङाखै खालि बिमाजों नांज्लायदों आरो सिख्लानि थाखाय जादों बेबायदि बुंदों गुथाल आंथ' मोनसे खोथासो गिदों बे जुदि मोनथिनायनि उनाव आरो गाबोन ओंखारलांफिनो दा ओंखारलांब्लाबो बे खोथाखौ बुंखानांसिगोन मानोना बेफोरबायदि सिखोमानानै थानाया बेफोरबायदि सोमोन्दोफोरखौ एरसिनानै दोननाया मोजां खोथा नङाना जोंफोर एसेबां साननिफ्रायनो बे सोमोन्दोआ मानसि नोजोराव फैनाय नङा सिखोमानानै दोनखानो हागोन सिरियैनो थागोन बेबायदि होननानै सानबाय दंमोन नाथाय इसोरनि गेलेनाय आरो जानो गोनाङा जाखायो नुदोंना एसेबां जों लोगोखौनो हमा बिसोरबो थाङा बिसोरबो फैया थेवबो माबायदि आं रनिखौ लोगो मोनखौ औ बेनोथ' इसोराबो बेखौनो लुबैखादों खोमा औ बेनिखायनो गाबोन गासैबो बाथ्राखौ खिन्थाजोबसिगोन जे जासिगोन आरो बेयो जोंफोरखौ मोजां सानो गाज्रि सानो गावनि खोथासै आरो सैथोखौ खिन्थाजोबनांसिगोन रितुआ फन हरदों रितुआ मोनथिबाय नामा रितुआ खबर मोनबाय रनिया जोंफोरनाव दं होननानै होनबा मानो फन हरदों बियो एक्जेक्ट समाव हमनोना हमा दा आं फनखौ हमनानै मा बुंगोन आं हमाबाबो मायबासो सानगोन बियो हमनानै मा बुंनो आङो थगायना दोनसै आं बिखौ जुदि रितुआ मोनथियो रनिया जोंफोरनाव दं होननानै रितुआ गाबोननो फैनानै लांफैगोन आं बेबायदि जानो होआ उन्दैनिफ्रायनो देरनायसिम आं आंनि फिसाज्लाखौ सेराव मोनाखै आरो रितुआ जोंफोरनि बागै गासैबो न'खरनि मानसिफोरनि बागै रितुआ रनिनि खर'आव गाज्रि खोथा सोनानै होदों खिन्थाया आं जेबो हेलौ मानो फन हमाखैमोन नों आंखौ मायबा सिखोमादों नामा मायबा थगायासिनो आंखौ मा सिखोमानांगौ आंथ' दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो आंनि फिसाज्लाया गोमानानै दं होननानै रनिया गोमानानै दं होननानै नाथाय नोंहाथ' खेबसेबो खबर गैया नोंथ' खेबसेबो खबर लायाखै आंखौ रनिखौ मोनदोंना मोनाखै रनिया अबाव दं मा जानानै दङ माबायदि बिफा नोङो
माबायदि बिफा माने नोंखौ गाज्रि बिफा होननानै मिथिखागौ आङो नोंदि आंनि फिसाफोरखौ सैखाया आंनि फिसाखौ सैखाया आंखौ सैखाया बे बाथ्राखौ आं मिथिखागौ थेवबो एटलिस्ट खेबसेथ' फन खालामनो सोंनांगौ रनिखौ मोनबायना मोनाखै रनिया अबाव दङ एटलिस्ट खेबसेथ' सोंनांगौ ना नोङो रनिया माबोरै दङ माने मा रनिखौ मोनदोंना मोनाखै होननानै खेबसे खबरथ' लानो हायो नोङो नों बायदि अयथासारि एसेबां केयारलेस बिफा नुवाखैमोन आङो नों मोदोमाव थानाय समाव नोंनि बिमाया खारै ओंख्रिल' जायोमोन खोमा बेनिखायनो नोंनि खर' मेलेमाव जेबो गियान गैया फिसालानि जे खेबसे खबर लानांगौ बेनि जेबो खबर गैया मोनथिगौ देनाय नों आंनि फिसाखौ सैया होननानै थेवबो बिफा जानायनि थाखाय बिफा नोङो नोंनि थाखायसो बियो जोनोम मोन्दों एटलिस्ट बिनि सनमानखौथ' लाखिनांगौ नोङो बिफानि सनमानखौथ' लाखिनांगौ फन खालायनानै खेबसे सोंनांगौ ना आंनि फिसालाया माबोरै दङ मोनदोंना मोनाखै नङा आंलाय माथो रनिया न'आव फैबायसो नामा बेबायदि होननानै सानदोंमोन आङो नोंनो गथ'खौ रागा जोंहोनायमोन खोमा जानला मानला माबा माबि बुंलाबायो बेनिखायनो गथ'आ दिनै बेबायदि रागा जोंनानै अबावबा ओंखारलांबाय मा जानला मानला बुंदों आंलाय रनिखौ मा जानला मानला बुंदों अ होमबा थारमाने नोंसिनावसो दंहैयो खोमा रनिया बेनिखायनो नों मिथिदों आं माबा जानला मानला बुंदों होननानै रनिया दंहैयो नामा नोंसोरसो लांना दोनदों नामा आंनि फिसाज्लाखौ सिरि लांखोमाना दोनाखैथ' नोंसोर आंनि फिसाज्लाखौ धोद मा बेफोरखौ बुंलाबायो जानला मानला आंलाय मानो लाबोना दोननो रनिखौलाय नोंसो मिथिगौ माबा बुंदोंमोन माबा जादोंमोन नोंसोरा मानो लाबोनो आंलाय रनिखौलाय लाबाखै आङो मानो फैनो बेलाय जोंनावलाय फैयाखै रनिया गुबुन जायगायाव थांदों खोमा अबावबा आं मिथिया दे जोंफोरनाव फैयाखै खिन्थु जुदि नोङो नंखाय बुंदों खोथाया गाज्रि जागोन खिन्थु आं जुदि माब्लाबा मिथियो आंनि फिसाज्लाखौ लांना दोनहैदों होननानै खोथाया गाज्रि जागोन खोन्थाखाबाय आङो गैयालै मानो फैनो जोंफोरनाव जोंफोरखौ नायनोनो हाया मानो फैनो जोंफोरनाव गैया रनिया गैया जोंफोरनाव नोंसानि मानसिफोरखौ फोथायनो हायाथ' नोंखौबो फोथायनो हाया नोंनि हिन्जावखौ फोथायनो हाया नोंनि बिमाखौ फोथायनो हाया गासिबो फोथाय खेबस' गोजा अबावबा दंहैयो आंनि फिसाया बिसिनियावबो गैयाबा अबाव दंहैयो रनिया नुदों आंनि फिसाया गोमानानै दं होननानै आं दाखालिनिफ्रायनो फन खालायदों थेवबो खेबसे खबर लाया आंनि फिसालाखौ दुनियायाव बयनिख्रुइबो गाज्रि मानसि दंबा बे रादायानो बिनो बयनिख्रुइबो गाज्रि मानसि बे संसारनि गाज्रि मानसि गाज्रि गोसो गाज्रि हौवा गाज्रि बिफा जेसेबां गाज्रि दङ बे रादायानो मा जाखो बिफा नोंहा बेयावनो थाबाय थानोसै नामा नुजानो गिनानै औ बिमा मानोबा गिनाय मोन्दों आं एसेबां बोसोरनि उनाव फिसाज्लाया गोरोन्थियैनो न'आव सफैदों न'आव फैदों जुदि माबोरैबा आरो आंखौ नुनानै जुदि थांफिनो बेखौनो साननानै आं एरसोना थाबाय थादों दिनै सानसेल'सैसो गाबोनथ' खिन्थाखासिगोनानो थौ नोंलाय गावनि रुमावनो हाबना था आरो बेयावनो थाबाय थानोसै आरो गिनाय मोन्दोंलै आं नुजानोनो गिदों आंखौ हरखाब नुनो हाबा बियो रागा जोंनानै उन सिगां जेबो साननाय नङा ओंखारलांखागोन बियो आं आंनि फिसाज्ला सासेखौबो बेयावनो थाजानो लुबैयो बिदा फंबाय सानैजों गोरोबलायनानै बेयावनो थानायखौ लुबैयो आं थागोन दे मानोथो थाया दा बाथ्राफोरखौ मोजाङै मोनथियाना रनिया गिबिनिफ्राय बाथ्राफोरखौ मोनथिब्लासो बे बुजि मोनगोन मानो बेबायदि जानायमोन मानो बेबायदि खालायनायमोन दा बियो बै समाव उन्दैमोन जेबो बाथ्राखौनो मोनथियामोन बेबायदिनो गाज्रि साननानै थागोनानो दा जों गिदिर मानसिया गिदिरफोरा बेफोर बाथ्राफोरखौ मोजाङै खिन्थानांगोन बुजायनानै बुंनो रोंनांगोन मानो बेबायदि जानाय औ बेथ' नंगौ नै बेनिफ्राय सुदेम माबानै रितुआ फन खालायदोंमोनलै दानि सोंहरदोंमोन आंखौ दंहैयो नामा ओजों होननानै रितुआ फन खालायदोंमोन बेयाव दं होनना सोंहरनाय माबाखौ रनिखौ औ बेसेबा रागा जोंदों आंनि फिसाज्लाया गोमानानै दङ नों खबर गैया ना गावसोरासो लांखोमाना दोनहैदों होननानै फन हरदोंमोन आंखौ रागा जोंनानै नों मा बुंखो बेनिफ्राय आं आरो मा बुंनो नंखायखौनो बुंबाय बिबो आरो हाजारबाबो बिमा फिसाज्लाखौलाय अबावथो गावनि गोजानाव थानो होनो मोजांबाबो गाज्रिबाबो गावआनो फेदेरबाय उन्दैनिफ्राय अबावथो बेलाय जोंफोरनाव थाजानो लुबैनो फिसाज्लाखौ मोनथिब्लालाय लांफैखागोन बियो नांज्लाय खमज्लाय खालामनानैबाबो लांफैखानाय माने मोनथिनायाथ' मोनथिबाथ' फैखागोन बियो नाथाय दाथ' रनिया उन्दै नंलाना मोजां गाज्रि मोनथिनो हाबाय हमनो हाबाय दा रनियासो मा डिसिजन लायो उनाव थानायफोरालाय उननि खोथा दे लासैनो जालांगोन मालाय सेंग्रा देरबाय अबाव थायो मा मायो जोंथ' जयैनो थाबा मोजाङानो मोनो देनाय नाथाय दा मालाय गावबा गाव गोसोसो सेंग्रा देरबाय गावनो साननो हाग्रा जाबाय गामिफोराव थानो सुखुयोना सुखुवा जोंफोरथ' थाबा मोजाङानो मोनो औ हाय आदा औ हाय जोंखौ सिनायदों ना आदा आं सिखिरि आरो बे लैथो अ माय गड नोंसोर टुइन्स नामा औ समान नुदों नामा जोंफोरखौ सेम नुयो औ महराथ' सानैनाबो फेसा सेम बाट खानाया गुबुन गुबुन आरो औ आदा जोंफोर बेनिखायनो हेयार स्टाइलखौ गुबुन गुबुन लादों नङाबा जोंफोरखौ सिनाया
Oh, so nice नानिमोन नों अबेनि आदा? आं क'क्राझार टाउननि वाव आदा नों क'क्राझार टाउननिसो नामा? जोंफोरखौ माब्लाबा बेरायनो लांना नोंसिनियाव आं क'क्राझारखौ नुफेराखै मोजाङै नोंसिनियाव थांनानै नायगोन बेरायगोन दे लांनोना नोंसिनियाव? दे जागोन दे आदा नोंसिना क'क्राझार सिटिथाराव नामा? औ टाउनावनो एसे थांनांगौ आरो गोलैथिं टाउनावनो आरो जोंफोरनियाबो होमब्लाथ' जों थांखाथारगोन आदा थांनो हागोन दे बेनिफ्राय आदा दानि बावै जानाय मेथाइखौ माबायदि मोनखौ आंसो बानायदोंमोन गोथाव जादों ने? नोंसो बानाय नामा मार गोथाव मोनखादों आं आगै आंथ' जानो मोजां मोनखायो नानिमोन जे होयो जाबाय थागोन आं आरो जासिबावनायबा लाबावगौमोनसो आं नोङो दंबावो होनबा जागोन दा दसे उनाव जागोन दे नानि दा जाथ'ला बेनिफ्राय नानिमोन नोंसोथ' सानैबो टुइन्स होमबा सासेया मामोन लायो फिल्मफोरावसो नुयोमोन सासेया सानाय मोनब्ला सासेयाबो सायो नामा जेनेबा नों दुखु मोनब्ला बेबो दुखु मोनो नामा नों सानाय मोनब्ला बेबो सानाय मोनो जोंना बिदि नङा औ आंलाय माथो फिल्मफोराव जेरैबायदि देखायो सासेया दुखु मोनब्ला दुखु मोनफायो आंबो नोंसोरखौ नुनायाव सेमथार नालाय बेबायदि सानदों जोंफोरना बिदि नङा जोंफोरना फिलिंआ गुबुन गुबुनसो जों फिलिं खालाया सासेया सासेनिखौ आं माने गिबियाव बेबायदि टुइन्सफोरखौ जेवजाफोरखौ लोगो मोनफेराखै नोंसोरखौसो मोनदों बेसेबा सेमथार नोंसोर नुनायाव सिनायानाय नङा नोंसिनि हेयार स्टाइला गुबुन गुबुन जाबोला माने जायामोनब्ला सेम जुदि हेयार स्टाइल जागौमोन सिनायनाय नङामोन नोंसोरखौ सेमथार नोंसोर नुनायाव समानथार नुयो औ